जिब्रै नं चिरांदुवारनि थुक्राझाराव BPF दोलोनि मावफारिया मेल खुंदों। चिरां जिल्लानि जिब्रै नं चिरांदुवारनि बियाबाव थानाय थुक्राझाराव दिनै BPF दोलोआ मावफारिया मेलजों लोगोसे राजखान्थि सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंदों। बे मावफारिया मेलाव BTCनि बारग' लेङाइ खुंगिरि खाम्फा बरगयारी, MLA जेम्स बसुमतारी, पानिराम ब्रह्म, दनेश्वर गयारी आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। BTCनि बारग' लेङाइ खुंगिरि खाम्फा बरगयारीया खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव बुंदोंदि थांनाय 10 बोसोर BTCनि गासैबो बिथिङाव जौगाथायनि खामानि मावबोनाय BPF हान्जाया थाबैनो साबसिन आरो रोखासिन मोनसे लामा नुहुराब्ला UPPL दोलोजों थानाया BPFनि थाखाय दिनैनि समाव मोजां खामानि नङा। जों बुंनायनि खोथा नङा गासिबो जोंनि ओनसोलाव आरो स्पेसियेलि बे चिरां दुवार्सनि खोथाखौ जुदि बुङोब्ला रायजो राजाफ्रा दा माने फस्थायदों जे थांनाय समाव आबसु आरो UPPLनि मानसिया जेरैबायदि खोथा होनानै बिसोरो भटखौ आदाय खालामबायना खिन्थु बे जिखिनि बिसोर खोथा होदोंमोन मोनसे मावनो हायाखै आरो बेनो रिजाल्टआ गतिके पाब्लिकानो बुंदों जे गोदोनि आवगोलनि BPF सरकार हाग्रामा सरकार आरो जोंना डेपुटि चिफमोन सालायनाय जोंहा BPF सरकारासो साबसिन होननानै माने अतिरन्स खोथा होनो आरो लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा साननांगौ एबसुनिफ्राय फैबाय सहि होबाय बिथांमोनहा गभर्नमेन्टनि सिस्टेम बेफोरखौ मिथियाबोआनो जेबायदि खोथा होबाय रायजो राजाफोरनो भट मोननायनि आदार माने भट मोननायनि थाखाय माने जेरै बुंदों न'खरफ्रोमबो साख्रि होनाय जागोन बे बबे देशनि नियम आमेरिकाबो होनो हाया बिदिखौ हायोसे हाया 75,000खौ जों BTCआ होनो हागोन जोंनि बाजेटनि थाखाय बेसेबां 75,000 जुदि होनांगौब्ला बेसेबां हाजार खाथि लाखसिम दङ बेसेबां लाख कोटि थांगोन थाखा बुंनो थांगोन ना बोरै होनो हानांगौ जाखो हाया बे गतिके बिदि माखासे रायजो राजाफोरनो माने नंखाय खोथा बुंनाया दा बे नंखाय खोथा बुंनायनि थाखायनो बिसोर दा भुगिनांदों आरो चिरां दुवार्सआव जि नुदों आं दा खाम्फा सार जेननायनि उनावहाय बे ओनसोलाव उन्नतिया आं नुदों 0 जादों माने बे दाउ बिमानि दाउसाफ्रा बिमा गोमाजानानै जेरैहाय सेरखाय बेरखाय जादों गोदाव सोराव थिग बिदिनो खाम्फा सार बहाय माने जेननायनि उनावहाय बे समस्थिखौ दैदेननो मानसि गैयै बादि जादों नंखायनो बहाय माने रायजो राजाफ्रा मा जादों आन्दायनाय जादों आरो जिसिबां बिसोरो लुबैदोंमोन UPPLनिफ्राय खोथा होदोंमोन बेखौथ' मोनाखिसै बे गतिके दा बेखायनो जोङो बुंनो हायो जे चिरां दुवार्स बहाय जोङो दा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला आं लिरनानै होगौ 100आव 100 देरहायो UPPLआव जयेन जानायाथ' मिथिखागौ जे माखासे बिदिनो थायो सात्तफर BPFआव मोनाब्ला UPPLआव थांगोन आरो UPPLआव मोनाब्ला BJPआव थांगोन बेबायदि मानसि दंखायो दा बेफोरखौ हमथानो हाखाया हाजारखि बुङा बे सिस्टेमा भारतआवबो दङ गणतन्त्र देशआव बे भारतआवबो दङ BJPआवबो दं कंग्रेसआवबो दं जेरावबो दं जोङो जोंनि माखासे माने प्राइमारिफोरखौ बा प्राइमारि वार्कफोरखौ लानानै जोङो जोंनि माखासे बास्तब खोथाफोरखौ जोङो बुंदों जोङो 2 बोसोर UPPL सरकारखौ जों नायबाय एसेमब्लियाव जों पार्टिसिपेट खालामबाय बहुद कुइसन होबाय जोङो आरो जिखिनि बिसोर खोथा होदोंमोन बिसोर मावनो हायाखिसै आरो बेबायदि थांबाय थायोब्ला जोंनि ओनसोला उन्नति जानाय नङा आरो बेफोर जे बिसोर बिदि खामानिखौसो बिसोर मावदों बे मावनायफोरखौथ' जों रायजो राजाफोरनो खिन्थानांगोन सैथो खोथाखौ बुंनांगोन कनसियास खालामनांगोन बे गतिके जोङो प्राइमारि अफिसाव थांनानै जोंनि वार्कारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनो जों बेफोर खोथाखौ बुंदों सैथो खोथाखौ बुंदों जाहाथे माने बिसोरो कनसियास जायो राजनितिक भाबै जाहाथे कनसियास जायो बा बिभिन्न बिथिङाव जाहाथे बिसोरो माने जाहाथे गोरों जायो आरो बे हिसाबैनो दिनैहाय जोङो प्राइमारि लेभेलाव जों हाबदों ब्लक लेभेलाव हाबदों जायगा हाबदों आरो बेबायदिनो मा खालामदों जोङो अर्गेनाइज खालामदों
बेनिफ्राय जोङो जोंनि मानसिफोरनो दानि प्रेजेन्ट बिटिआर माने सरखारनि जेनाखि खामानि मावनाय बेखौ जों खिथादों। सार एनडिबिफोरनि प्रब्लेमा दाबो एकर्ड जानानै एनडिबिनि प्रब्लेमाथ' दुखुनांथाव। कुनु प्रिथिबियाव गैया। सुक्ति जानायनि उनाव अर्थात सान्ति सुक्ति जानायनि उनाव सोरबा दैदेनगिरिया आरो जेराव थाबावनांगौ। सिम्पलि भाबै जों बुंगोन जों बिएलटिनि मानसि हाग्रामानि माने हाग्रामा सारनि नेतृत्वआव खाम्फा सारनि नेतृत्वआव जोङो रायजो राजाफोरखौ लानानै लागातार आन्दलन खालामदों। गभर्नमेन्टजों जों सावरायदों। सावरायनायनि उनाव मोनसे सुक्ति जादों। सुक्ति जानायनि उनाव जों गासिबो जिखि केस जाया मानो जोङो बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों जोंनि केसफ्रा उइद्र' जादों। गिदिर गिदिर केसफ्राबो एमनेस्टिनि गेजेरजों बेफोर जिनिसा जादों। दिनैहाय जोंहा रन्जन दैमारि बिथाङा एनडिबिनि फाउन्डार दुखुनांथाव सुक्ति जानायनि उनाव जेलाव थाहैनाया आरो बे जानाङामोन। बख'नानै सहि खालामहोबाय हो सुक्ति जाखांनानै आरो जेराव सोबावबाय बेथ' दुखुनांथावना। हानांगोन बेखौ बख'नांगोन जोंनि दायित्व बयनिबो दायित्व आरो जों बयबो माबानांगोन सहाय खालामनांगोन। बख'नायनि खामानि मावाखै नामा सरखार? मावदोंब्लाथ' बिदि औवा बन थानाय नङाना। आं बुंनाय बेनो जे बे गणतन्त्र देशआव नंगौ जुडिसियारि होननाया एसे माने बेयो एसे आलगा खारोब्लाबो खिन्थु पार्लामेन्ट बा भारत सरकारा सिद्धान्त लानानै आरो बे भारत सरकारजों बे दानि सरकार इउपिपिएल सरकार आसाम सरकारा रायलायनानै बेखौ गोहोनायनि लामा गैया नामा? हायो जोंथ' नुवाखै दा। जोङो बुंदों जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां बेखार मानसि दङ। जोंहा बे एनडिबि भाइफोर दङ बिथांमोनजों लोगोसे जोंहा बे बिएलटिनिबो थाबाय आरो गोबां सेंग्राफोर लेखा फरायनानै बिदि माने साख्रि मोनै मानसिफोर दङ। जों बुंनाय नङा 100 होनो हागोन। हानायखिनिखौ जोङो ट्रेनिं लानानै सेस्था खालामनानै बोरैहाय एंगेज खालामनो हायो जों बेखौ सेस्था खालामगोन। बेखौथ' बुंनांला। आं बेखायनो बुंदों दा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला चिरां दुवारथ' देरहाखागोन आरो जों 100आव 100 जोङो मेजरिटि मोननानै सरकार खालामगोन बे खोथा। बेखायनो होनदों जे बिथांमोनहा माखासे खोथा बुङो जे खोथाफोरखौ बिसोरो गावसोरनो लाखिनो हाया बेखौनो बिराद गाज्रि मोनोना नङा। बिसोर बुंदोंना बे खोथाखौ लेन्ड मेला खुंनो नागिरदों 15 आगष्ट'आ जोंनि कय आगष्ट'आव फैखो बेसेबां फैखो खालामाखै। दा बेखौलाय बिराद गाज्रि मोना होमबा? बेफोर मोनफा मोनफा बिराद गाज्रि मोननाय खारनफ्रा बुजिबाय दा।